हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबावबाय। नैबे सावगारियाव नुनाय बिथांनि मुङा जाबाय पारास सिंह, पान्जाबनि लुधियाना होननाय जायगानि। बिथाङा जाहैबाय सासे गेमिं इउटुबार। दा बिथांखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरोना। दा मानो थाखाय बिथाङा एरेस्ट खालामखो जों बे भिडिअखौ नायलांनि। जोंहा अरुणाचल स्टेटनि कंग्रेस हान्जानि सासे एमएलए बिथाङा पीएम मदीनिसिम मोनसे टुइटनि गेजेरजों लिरहरदोंमोन आरोना, जाहाथे पाबजिखौ फिन खेबसे आरोबाव इन्डियायाव एलाउ होनाय जाया, एलाउ दा होथों। दा बेनि सायावनो बिथांमोना जिहेतु गेमिं इउटुबारमोन, हयथ' बिथांनि लिरनायखौ मोजां मोनासै आरो। दा बेयावनो बियो जानला मोनला भिडिअ बानायबाय, जाय भिडिअआनोखि अरुणाचलि सुबुं बिथांमोनखौ लाजि फोनांनाय बायदि जाबाय। बिथांमोनखौ चाइनिस होनना बुंदों आरो अरुणाचल स्टेटखौ चाइनिसनि बाहागो होनना बुंदों। बेबायदि बायदि बायदि माबा माबि बुंबाय आरोना बे, जाय बुंनाय बाथ्राफ्रानोखि अरुणाचलि बिथांमोननि गोसोआव दुखु मोननाय फोरमायदों। दा बियो सारा इन्डियायावनो कन्ट्रभार्सिनि गेजेराव दङ आरोना, कन्ट्रभार्सि जागासिनो दङ। गोबाङा बिनि सायाव क्रिटिसाइज खालामदों बिथां पारास सिंहनि सायाव। दा बिथांखौ एरेस्ट खालामबाय। बिथांनि बिमाया चेनेलनि गेजेरजों निमाहा बिदोंमोन, नाथाय निमाहा बिदोंबाबो गोबाङा फोरमायनाय बायदिब्ला बिथांखौ निमाहा होथाव जाया। मानोना बियो सासे गोरलै गथ'नि बायदि भिडिअ बानायदों, मोनसे स्टेटनि सायाव, मोनसे हारिनि सायाव लाजि फोनांनाय बायदि जादों आरो। दा माबायदि भिडिअ खालामनानै बिथाङा हमजाखो बेखौ नोंथांमोना नायलांदो नैबे शर्ट भिडिअनि गेजेरजों। मैं इनकी फोटो दिखाता हूँ आपको। ये आपको इंडिया के लग रहे हैं? सही सही बताना कमेंट करके। मेरी वीडियो जितने भी बंदे देख रहे हैं, आप मेरे को बताना। ये मुझे तो नहीं लग रहा कि भाई ये इंडिया के हैं। बाकी उसके बाद इनकी बैनर वाली फोटो भी देख लेते हैं हम। इसमें भी मुझे एक भी इंडियन नहीं लग रहा। अब शायद अरुणाचल प्रदेश के बंदे ही ऐसे दिखते हो, मुझे नहीं पता, मैं कभी मिला नहीं उनसे। बाकी उसके बाद चलो ये भी देख लिया हमने। और इनका नाम पढ़ो भाई, मुझे तो ये इंडियन नेम लग ही नहीं रहा। ये नाम मुझे पढ़ने में भी नहीं आ रहा, मैं पढ़ना भी नहीं चाहता। और उसके बाद हम अरुणाचल प्रदेश को मैप में सर्च करते हैं। ये हमारा इंडिया है, ठीक है, बहुत बड़ा इंडिया है हमारा, जैसा कि आप सभी को पता ही है। और यहाँ पर मुझे अरुणाचल प्रदेश दिख क्यों नहीं रहा है भाई? कहाँ गया? किधर को गया? अरे यार, ये तो चाइना की साइड में है। ओ हो, ये रहा कोने में अरुणाचल प्रदेश। इसके ऊपर भी चाइनीज सिटीज़ हैं, साइड में भी चाइनीज, मतलब ये चाइना वालों का ही है, एक तरह से उन्हीं के साथ ही है, हल्का फुल्का टच होता है। तो लोगोफोर, नोंथांमोना नुबाय खोनाबाय जे बिथां गेमिं इउटुबारा मा दायाव हमजाखो, बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ। दा आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो साजेस्ट खालामगोन आरोना, जाहाथे बेबायदि गोरोन्थि भिडिअ खालामा रावबो। क्राइम खालामखांनायनि उनाव निमाहा बिनाया बे जानाय नङा। क्राइम खालामखांनायनि उनाव दिनैसिम रावबो निमाहा मोनबोआखै आरो निमाहा मोननायबो नङा। जाय जि साजाखौ मोननांगौ बे मोनखागोनानोखा। दायखौ मावखांनायनि उनाव निमाहा बिबा जानाय नङा। बिथाङाबो गावनि खुगाजों बेबायदिनो निमाहा बिदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै निमाहा मोननाय नङा, बे रोखा आरोना। एसेनोसै लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो अन्नानै बयनिसिमबो शेयार खालामनानै होदो, जाहाथे बेबायदि गोरोन्थि भिडिअ खालामनायनिफ्राय जों बयबो सांग्राङै थानो हायो। एसेनोसै लोगोफोर।